बाक्सानि मेदाकाताव अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेशन सेन्ट्रेल कमिटिनि अथ टेकिं सेरेमनि लादों। बाक्सा जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेशननि दैदेननायाव मिरु अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेशननि समायखिरा लानाय हाबाफारिया जानानै थाङो। गोदान आफादगिरि महरै गजेन हाज'वारि आरो गाहाय नेहाथारि कृष्णकान्त बसुमतारिजों लोगोसे सा 45 मावथिफोरखौ लानानै दाजानाय अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेशन गोदानै सायख'जानाय दैदेनगिरिफोरा समायखिरा लाबाय। समायखिरा लानाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो 22 नं कक्लाबारि बियाबनि बारग' एमसिएलए अनिप बसुमतारिया। समायखिरा लाहोगिरि महरै बाहागो लादों बिरेन सरगियारिया बाहागो लायो। एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेशननि गोदानै बिबान मोननाय बिबानगिरि आफादगिरि महरै गजेन हाज'वारि आरो गाहाय नेहाथारि कृष्णकान्त बसुमतारिया बुंथियोदि संबिजित बादियै 3 बोसोरनि थाखाय मावसमखौ जेसेबांनाखि जेंना जेंसि फैया मानो सौसिनानै हारि रैखाथिनि खामानि मावलांगोनखौ फोरमायदों। जोंहा दिनै फर्मेलि अथ टेकिं चेयारमेन जालांबाय एक्स बड' भलन्टियार फर्स अर्गानाइजेशननि बे मेदाघाट बे जायगायावहाय जोङो गोबां जोंहा पर्टफलिय' दिनै अथ टेकिं लादों आफादगिरि नेहाथारिनिफ्राय आरम्भ खालामनानै जोंहा बे आफादनि गेजेरजों गोबां मावनांगौ दङ। जोङो बेखौ मिजिं खालामदों जोंनि गेजेराव गोबां समस्या दाबो दङ जायफोरखौ जोङो समाधान खालामनो हायाखै। दा बेफोरखौ मावलांनो होननानै जोङो सानदों आरो बे एक्स बड' भलन्टियार फर्सआ बे हाबाफारिफोरखौ लालांबाय थागोन। दा बे समस्याफोरनि गेजेराव जेरैहाय जोंहा माने माखासे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि माखासे समस्या दङ आरो 6 सिडुल एरियायावहाय माखासे एभिक्सन खालामनायनि बाथ्रा दङ, माखासे एनक्रचमेन्टनि बाथ्रा दङ। गुबुन हारिफ्रा जोंनि जायगायाव हाबफैनानै बहाय न' लुफैनाय बे आयेननि भाबै जायगाफोरखौ आवग्रिफैनाय आरो जोंनि सुबुं अनजिमाखौ खमायलांहोनाय। दा बेफोर गोबां समस्या दङ। जों बे समस्याफोरखौ लानानै जोङो सावरायगोन आरो जोङो थांखि लालांबाय थागोन आरो बेखौ मावफुंनो थाखाय जोङो गुबुन गुबुन जोंनि गेजेराव जायफोर आफादफोर दङ अर्गानाइजफोर दङ जों बिथांमोनजोंबो सावरायगोन। बिथांमोनखौ लाफानानै जों बे खामानिफोरखौ मावलांनो नाजागोन। दा जोंहा माखासे जेरै आरोबाव समस्या दङ जेरैहाय जोंनि दानि जिथु काउन्सिल हाग्रामा दैदेननाय जिथु बिटिसि काउन्सिल बे काउन्सिलनि जायफोर बिबानगिरिफोर दङ बिथांमोनजोंबो जों सावरायगोन बोरै बे काउन्सिलनि गभर्नमेन्टनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि माखासे समस्याफोरखौ मावलांनो हायो मावफुंलांनो हायो जों बेखौ सावरायगोन। जायफोरखौ हागोन बिथांमोना मावलांगोन आरो जायफोरखौ बिथांमोना मावनो हाया बायदि जों बेखौ जों मावलांनो जोङो नाजागोन। आरो बेजों लोगोसे जोंहा माखासे खामानि मावनांगौ दङ जेरै जोंनि सुबुं अनजिमाखौ जोङो बोरैहाय बांहोनो हायो डेम'ग्राफिक माखासे चेन्जनि बाथ्राफोरखौ जोङो सिरियासलि जोङो सानदों सावरायदों। जों बेखौ लानानै माखासे हाबाफारि लागोन सावरायलांगोन। जोङो बेबायदि जुदि सुबुं अनजिमाया जोंहा जुदि खमायलांबाय थायोब्ला जोंनि बिथायावनो जोङो गावनि अस्तित्वखौ जोङो खोमानानै लानांगोन। जोंनि राजखान्थियानो जा जोंनि रांखान्थियानो जा जोंनि गासैबो जोंनि गोहो जोंनि जिबिलाक अधिकार बेफोरो गोमालांजोबगोन। बेनिखायनो जोंनि सुबुं अनजिमाखौ बांहोनानै डेम'क्रेटिकेलि जोङो बेवहाय देरहानो हानाय आरो जोङो थांनानै थानायनि गोबां गोहोफोरखौ लाखिनो हानाय बे बाथ्राफोरखौ जोङो सिन्था खालामगोन। दा बेनिखायनो बिनि बेलायाव जोङो जोंनि गेजेराव जोङो सावरायगोन। दा बेवहाय जोङो नुनो मोनदों जे जोंनि गेजेराव जायफोर राजखान्थि हान्जा दङ बे राजखान्थि हान्जाफोरा दिनै गुबुन गुबुन लामाजों आवगायलांनायाव जोंनि हारिनि माखासे मावनो गोनां खामानिफ्रा थालांदों आरो गोबां असुबिदा जादों। मानोना बिथांमोना गावसोरनि प्लेटफर्मनि गेजेरजों जोंनि बर' माहारिनि माखासे गोनां गोनां जेंनाफोरखौ बिथांमोना सावरायनो खाबु लानो हायाखै। बेनिखायनो बिनि बेलायाव जोंहा राजखान्थिनि खामानिफोरखौ मावलांनायनि बेलायाव बिथांमोना मावलांबाय थादों बेवहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया। नाथाय राजखान्थिनि गेजेरजोंबो जायफोर हाबाफोरखौ जोङो माहारिनि जानायाव मावनो हायो बेखौ मावलांगोन होननानै जों आसा खालामदों। आरो बिनि बादैबो जोङो रावनिबो सायाव लामा नायालासेनो जोङो उदां मोनसे अर्गानाइजेशन हिसाबै जों खामानिखौ मावलांगोन। जों मिजिं खालामदों जोंनि राजखान्थि दोलोफ्राबो जोंखौ बे बेलायाव जोंखौ मदद खालामगोन। जोंबो हानायसिम बिथांमोनखौ मदद खालामलांगोन। नाथाय राजखान्थि दोलोफोरनि गेजेराव जोङो खौसेथि जानायखौ जोङो हास्थायो आरो बिनि थाखाय जोङो नाजालांबाय थागोन।
मानोना राजखान्थि दोलोआ मोननै मोनथाम जायोब्ला जोंहा मा खहा जानो हागौ हारिया मा खैफोद जानो हागौ इयुनहालागै जों बेखौ बयबो मिथिगौ बेनिखायनो बे खैफोदखौ नुहुरखानानै जों जुदि गावस्रानायै जों जुदि थाबाय थायोब्ला जों जुदि खौसे जानो रोङाबा अब्ला जोंहा हारिनि थाखाय साननाय मावनाय जेबो ओंथि गैया बेनिखायनो जोङो खावलायो राजखान्थि दोलोफ्राबो जे दा जिहेतु समा जोबोद बिथांमोनखौ हांख्रायगासिनो दङ बे हांख्रायनायखौ बिथांमोना बुजिनानै ज' जागोन जों बेखौ मिजिं खालामदों आरो जोंनि जायफोर माहारियारि आफाद दङ एबसु थुनलाइ आफाद बा अन्यान्य जिब्लाक माहारियारि आफाद दङ बिथांमोनाबो राजखान्थिनि दोलोफोरखौ खौसे खालामनायनि बेलायाव खामानि मावगोन खाबुखौ लागोन आरो जों लोगोसे बिथांमोनाबो लोगोसे खामानि मावलांफागोन माहारिनि माहारिनि माखासे जेंनाखौ लानानै मावनायनि बेलायाव जों बेखौ आसा खालामदों जोङो क'अर्डिनेशन कमिटि जोङो दानो नाजागोन गुबुन गुबुन आफादफोरखौ लानानै आरो बेनि गेजेरजों जोङो माखासे मावफारि लागोन गोनां जायोबा जोङो सोमावसारनायनि हाबाफारिबो लानो गोनां जानो हागौ मानोना जोंनि माखासे जेंना दङ जाय जेंनाफ्रा जोबोद गोथौ जोबोद माने बेयो सिरियास जायफोरखौ जोङो समखौ हगार हरबाय थायोब्ला जोंनि बे प्रब्लेमफ्रा जोंखौ बारा गोबाव जोंखौ निमाहा होनाय नङा बेनिखायनो जोङो दिनैनि बे भट टेकिं सेरेमनिनि गेजेरजों जोङो गासैनिबो बर' रायजोनि खाथियाव जोङो सतबांसा लानाय हिसाबै जोङो बुंनो सानो जों माहारिनि थाखाय मावनो ओंखारदों मावलांगोन आरो माहारिनि थाखाय जेसेबां हायो जों गावनि गोहो गावनि साननाय मेलेम गासैखौबो बाहायनानै गासैखौबो खौसेयाव लाबोनो नाजानानै जोंनि हाबाफारिखौ जों मावलांबाय थागोन जै बर' हारिनि जै सत